हेलमेट हमनानै खानायाव सेन्सलेसलै जादों खर'आ। भिडिअ इडिट खालामनो मोनथाराखै आंहा। गय जादों। हेलौ लोगोफोर सोर सोर दङ इउटुबावलाय? फैद' नायग्राफ्रा जल्दि। दानिया मानसिफ्रा फेसबुकाव भिडिअ आपल'ड होनानै फट' आपल'ड होनानै इउटुबखौ नायनो टाइम गैला। नोंगौ बिदि जाबाय दाना। खालि फेसबुक जाजोब्बायना इउटुबखौ टाइम गैला। भिउआनोबा खम फैसै आंना आजिखालि इउटुबाव। हेलौ लोगोफोर बेलासिनि सोर मा खालामदों बहा दंहैयो? बैसागुनि सोर मोसानो सोलोंदों? नायग्रा गैयानो। नायग्रायानो गैया। गासिबो फेसबुकावसो बेस्थ' आजिखालि। आंहा भिडिअ इडिट खालामनो टाइम मोनैखाय लाइभखौनो फैबाय दिनै। गयानो जायै जोबलायबाय आंना, ओमफ्राय नायग्रायानो गैया दाबो। सोर मा खालामदों लोगोफोर? माथो दाबो रावबो नायफैथारा, जयेन जाफैथारा आंनि लाइफआवलाय। आयौ भगबान, मानसि गैमारा आसुरितसो। माबाबाय खोमा, मा होनो बैसागु मोसानो सोलोंजोब्बाय खोमा बयबो। बाजार बेरायहैदों सोरबा बैसागु मोसानो सोलोंदों, सोरबा फेसबुकाव फट' आपल'ड होदों। ओमफ्राय आंहा मा खालामनो जादों? सोरबा प्रसेसनो। हेलौ। भिडिअ इडिट खालामनायाव टाइम लायोना बिरादनो। सानसे गाहाम नांखागौ, ओमफ्राय टाइमखौनो होनो हाया आं दाना। खामानि। थांसै र' आं बेलेगाव थांनो नागिरनायखाय नायग्रा फैहांदोंमोन। एसे बेरायनो थांनो। गय आसुरे भाई थांगासिनो र', आंना सेन्देला ओरैसो दं। दराजों ब्रहनि गेलेनायानो जोबा बिसिना नायलाय। फैदा रिंकु बसुमतारी मा खालामदों आब'? ओरैनो दंमोन, ओमफ्राय नै दासो बेरायनो ओंखारलायबाय। ओइ न' थाङा ओंखार, नोंहा बेरायखांबायना जोंनि बारि एबार थांद'। बेरायनो ओंखारदों दसे।
बबेथिं थांगोन बबेथिं थांगोन दानाबा मोसानो सोलोंनो लिंनांगौलायनो आंहा ओरैबो जाया जागोन दा आवट औ मोनसे बारबाय ओइ दालाय बे गोजौनि थें थें थांनायखौ एसे अखा हाबा बिनानै लांगोन र' आं बेरायनो थांनो दसे नायग्राबो गैखाला दोनथ'नोसै